खुलुमबाय गासैखौ बर'सा देरहासार चेनेल जाना बरायनाय जाबाय। आं राकेश रामसियारि। दिनैनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनजों आं सावरायनो नागिरदों नेशनेल डाइरेक्शन फर COVID-19 नि स्टेट गभर्नमेन्टआ होनाय माखासे इन्सट्राक्शनफोरखौ नोंथांमोनजों आङो हानायमानि नोंथांमोनजों सावरायगोन। बे इन्सट्राक्शना 20 एप्रिलनिफ्राय 3 मेसिम बेनि गेजेराव जागोन। नोंथांमोनजों आङो बेनि खायसे नेमखान्थिफोरखौ नोंथांमोनजों आं सावरायनो नागिरदों। बेवहाय गासैखौबो होनाय जायाखैमोन, खायसे बाथ्राफोरखौल' नोंथांमोनजों आङो सावरायगोन। नोंथांमोनाव नाम्बार 1आव नायदो। नोंथांमोना हलसेल रिटेलार्स इ-कमार्स खुला थागोन। बेहाय सुबुं जानथायखौ मानिनांगोन। न'आव जगान होनाय हम डेलिभारिफोरा खुला थागोन। गासैबो मुवा बेसाद लांग्रा रेल आरो एयारफोरा खुला थागोन। ट्राक गारियाव 2 ड्राइभार लोगोसे 1 हेल्पार लाना सालायनो हागोन। नेशनेल हाइवे सेरनि गारि फोसाबग्रा मेकार आरो धाबाफोरा खुला थागोन। प्राइभेट गारिफोरखौ मेडिकेल आरो गोनांथिथार खामानियाव बाहायनो हागोन। खब्रै गारि सालायगिरिफोरा 1 ड्राइभार आरो 1 गाखोग्रा गासै 2 रेहाय थागोन। गारि गंसेयाव खबनै गारियाव सालायग्रायाल' रेहाय थागोन। अर्थात नैबे बाइकफोराव थाव डिपु गेस बेफोर खुला थागोन। पस्टेल एबा पस्ट अफिसफोरा खुला थागोन। इन्टारनेट सार्भिसफोरा खुला थागोन। दै गाज्रि मुवा बेसाद गारग्रा खामानि मावग्राफोरा रेहाय थागोन। बेंक एटिएमफोरा खुला थागोन। RBI फैसा खांग्राफोरा इन्सुरेन्स सार्भिसफोरा बेफोर खुला थाजोबगोन। आबादजों लोब्बा थानाय खामानिफोरा रेहाय थागोन। साहा आबादाव खामानि मावग्राफोरा 50% खामानि मावनो हागोन। दाउ फार्म जिब फिसिनायफोरा MGNREGA खामानि, इरिगेसन आरो दै सोसननाय खामानिफोरा खुला थागोन। साफायनाय आरो इलेक्ट्रनिक मिडिया DTH आरो केबोलनि खामानिफोरा खुला थागोन। डाटा आरो कल सेन्टार सरकारनि आरो CSC सेन्टारा खुला थागोन। गावसुंथानाय इलेक्ट्रिसिटि दै जगान होग्राफोरा रेहाय थागोन। लामा बानायनाय कनस्ट्राक्सन खामानिफोरा खुला थागोन। मानगोनां भिउआर लोगो नोंथांमोन, बे इन्सट्राक्शनखौ आङो जास्ट बेवहाय जाखिनि गोनांथि जानाय बेखिनिखौ नोंथांमोननो आङो फोरमायनाय जाबाय। माखासे इन्सट्राक्शनफोरबो बेवहाय दंबावोमोन, बेखौ नोंथांमोननो आङो होनाय जायाखै। हयथ' आङो लिंकआव नोंथांमोननो बेखौ होनो नाजागोन। लोगोसेनो बे इन्सट्राक्शना 20 एप्रिलनिफ्राय 3 मेसिम बे सम खोन्दोआव बेखिनिखौ फल'आप खालामनांगोन। नोंथाङा जायखिजाया जायगायावनो नैबे ससियेल डिस्टेन्सखौ मेनटेन खालामनांगोन। एग्रिकालसारनि सेक्टराव थाङोब्लाबो नोंथाङा एग्रिकालसारनि सेक्टरावबो ससियेल डिस्टेन्सखौ नोंथाङा मेनटेन खालामथारनांगोन। लोगोसेनो गभर्नमेन्टआ होनाय खायसे नियमफोरा बे सम खोन्दोआवबो लागु थागोन। बेनिखायनो नोंथांमोनखौ बे ससियेल डिस्टेन्स आरो लोगोसेनो बे लकडाउनखौ 3 मेसिम जेसेबां हायो गोख्रोङै मानिनो थाखाय गभर्नमेन्टआ इन्सट्राक्शन होदों। बे इन्सट्राक्शना 20 एप्रिलाव आपडेशन जानाय। बेनिखायनो आं नोंथांनो बे आपडेशनखौ होनाय जाबाय। नोंथांमोना बे आपडेशनखौ मोजां मोनोब्ला भिडिअखौ शेयार खालाम आरो लोगोसेनो बे लकडाउन सम खोन्दोआव नोंथांमोनखौ आयेनखौ मानिनानै सोलिनो थाखाय गुरै खावलायनाय